So खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव दायो जोंजों दङ अनसु जोंनि बर' हारिनि गेजेराव मुंदांखा एक्ट्रेस आरो लोगोसे जोंहा थाख्लाय जोंहा सार दङ आरो लोगोसे बिथांजों जों मोगा-मोगि लागोन दिनैनि बे रागाम प्रग्रामावहाय सफैनो लादों बिथांमोना आरो बिथांमोना माबोरै एन्जय खालामखो आरो माबायदि मोनदों बेयाव फैनानै स' गिबियावनो जों अनसुजों थांग्रोगोन स' माबोरै नांदों खुलुमबाय आंनि मुङा अनसुमै बर' आं गरेस्वरनिफ्राय फैदों बाक्सा गरेस्वर जोबोर मोजां नांदों खिन्थु फैनानै बिदि नुफेराखैमोन नालाय एबारसो फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम आरो जोबोर मोजां नांदों जोंनि गोदान सरकार माने प्रमद सारा बिदि माने मिटिं गोदान माने मा होनो रागाम बिदि जेनेबा खुंनानै होदों मोजां नांदों आरो जेनेबा बिदिनो जेनेबा बोसोरै सारा फालिबाय थागोन होनना बुंदों आरो बिदि सेलिब्रेट खालामगोन फेस्टिभेल आरो बिदिनो गुबुन गुबुन हारिनि राव हारिमु कालचारा जाहाथे बिदिनो जौगालांबाय थाथों बिदिनो जोंबो आसा खालामदों आरो मोजाङै मोजां जौगालांबाय थाथों होननानै आच्छा ओमफ्राय दायो फिल्मफोर दायो औ आं माने दा लाथ'वाखै प्लेनिंआव दङ ओं प्लेनिंआव दंथ'यो दा साननैसोआ फ्रि दंथ'यो आरो अके बानायथ'वाखै अके थेंक इउ ओमफ्राय दायो जोङो सारजों थांसैलाय थाख्लाय सारजों सार माबोरै मोनदों जोबथा गोजोननाय मोनदों बुंनांगोन मानोना दिनै बायदि बेसेबांबा बोसोर जाबोबाय जोङो साफ्रोमबो आर्टिस्टआ अनलि फर आंल' नङा आरो साफ्रोमबो आर्टिस्ट जिखुनु रल लाग्रा साफ्रोमबो आर्टिस्टआ निस्सय गोजोनदों खारन दिनै बेबायदि प्लेटफर्म जोंनि होनाया एकमात्र खारन जानाय खारना आं नुहुरदों जे प्रमद सारा जोबोद गोथौ गुवारै साननो हायो मानोना बियो दिनै बेफोरबायदि सानामोनब्ला दिनै जों एथ' बोसोर जाबोबाय जोङो खुथार माखासे इन्टेलिजेन्ट मानसिफोर जायफोरा आगोलनि सरकारफोरजों नांथाबनानै दंमोन गाव गावनि दुखुखौ जों फोरमायो आं बुङो आंनि थाखायल' नङा आङो साफ्रोमबोनि थाखाय आं दिनै बुङो मानोना दिनैसिम बेबायदि गेट टुगेदार फेस टु फेस क्ल'जलि शिब सार बायदि मानसिया जे जोंजों बिदि गेट टुगेदार आरो आं बेखौनो लुबैदोंमोन गोदोनिफ्राय आं बिराद मोजां लुबैयो पार्सनेलि आं बेखौनो बुंनो सानो जे दिनैथ' जेननाय देरहानाय थायो खिन्थु देरहासार जानायनि उनाव मासि मोनखांनायनि उनाव जे जों साफ्रोमबो मानसिजों जे क्ल'ज जानांगौ कमिउनिकेसन खालामनांगौ बे कमिउनिकेसना खिन्थु प्रमद सारनाव दं प्रमद सारा एक्सुवेलि आंजों क्ल'जबो नङा आं जों रायलायनायबो जायाखै खिन्थु अब्लाबो आं जोबोद गोजोनदों सारखौ गोजानै नुबाबो आरो बिनि राव फाव बिनि जेखि निति जेथि आदर्श मानसिफोरखौ अनसायनाय जेबायदि जोंनि आर्टिस्टफोरनि थाखाय सारा मुलुगनि जोंनि बिटिएडिनि सारा जनजाति जाति जि बिभिन्न कालचारखौ जे मोनसे जयै खौसे खालामनानै जे जों बयबो मोनसे बिटिसि हालामाव गोजोन थासारि लाबोनो बे बुस्थुखौ दिनै प्रमद सारासो लाबोबाय नंगौ आं मोनदों दे मालाया जेखि साना खिन्थु आं बेनो देरसिन बेनिफिट होनजायोना बेनो सबसे देरसिन बेनिफिटआनो होनजाबाय खारन बेबायदि स्टेज होनाय लासै लासैनो गावनो निजेस्स' सासे शिबा जुदि गावनि गोसोजोंनो जुदि बुङोब्ला बेबायदि जानांगौ बेबायदि जानांगौ जों मावनांगौ आरो सिमां नुनांगौ सबसाय वार्ड मोनसे बिराद मोजां मोनो आं मानसिया सिमां नुनांगौ नंगौ सारा बेखौ बुङो आंबो नंगौ सिमां गैयाबाथ' जेबो गैया नंखायनो आसा दं एबार आंथ' बुंखायो आंनि थाखाय अल आर्टिस्ट जिखुनु फिल्म जगतनि बिसेसकै आंथ' जोंनि बर' हारियाव आं बर' फिल्म गायो जेखन ओंखायनो माबा मोनसे राहा लामा होनायजों लोगोसे सिनेमा हल जायोबा जोंहा प्रडिउसारफ्रा थांगोन आरो प्रडिउसार मोजां ओंखारगोन अनेक दं प्रडिउसारा खिन्थु प्रडिउसारा थाङोब्लासो सासे आर्टिस्टआ भेलु जायो आर्टिस्टनि फिसआबो आपग्रेडेसनाव ओमफ्राय दायो बेथ' आरो दाथ' नै 10थासो सिनेमा हल सारा एसे बिनि थाखाय माने प्रभाइड खालामनो नागिरदों बेखौथ' खोन्थादों सारा एकदम आसा दं माने आङो माने गावखौनो सारा मा बुंदों मिथिया खिन्थु सारनि सायाव प्रमद सारनि सायाव आंहा जोबथा फोथायनाय दं जेखौ बुङो मावो आरो नुदोंबो
माने मोनसे बुस्थुआ गोदान नुदों आं जों सोलायनाय नांगौ होननाया आं मोनसे बुस्थुखौ सोलायनायखौ नुदों जों डाइरेक्ट फेस टु फेस फन खालामनो हायो EM GM दा चिफ सारजों डाइरेक्ट खालामनो हायो बिराद मोजां बेनो सबसे गिदिर बाथ्रा सोरबाया जुदि मा सानदों आं मिथिया खिन्थु जों दिनै बे गोदान सरकाराव मोनसे बुस्थुखौ नुदों एबा मोनथिदों एबा गावनो अनुभव खालामदों डाइरेक्टलि फन खालाम सारा रिसिभ खालामो आरो रायलायो आं रायलायफेराखै एक्सुवेलि खिन्थु आंनि लोगोआ रायलायदों आं EM सारफोरजों रायलायदों डाइरेक्ट मिस कल थाबाबो बिसोर हरफिनो आरो लोगोसे दायो बड' फिल्म इन्डास्ट्रि बा फिल्म एवार्डनि थाखाय 50 लाखबो रांनि माने अनसुंथाइफोर होगोन होननाय बेखौ खोनादों रजनी मेडामा दहाय बुंदों बे मोनसे सरकार सालायनांगौबा साफ्रोमबो हारिखौ लानानै दावबायनांगौ बे हले गिबि जों बांद्राय साननो हनो रोङाब्लाबो अब्लाबो नुहुरो आरोना हारिमु आरो हारिखौ जुदि लानानै जुदि दावखोआब्ला माब्लाबाबो बेनि सान्थौआ सुंद' जागोन मोनसे कमिउनिटि खारन जों स्पेस होयो बहुद बार बोसोन होबोयो ना खिन्थु आं प्रमद सारखौ आसा दं बिदि बोसोनल' होनाय नङा मावफुंगोनबो खारन मा रोंगौथिखौ नुहुरो माने जोबथा रोंगौथि दं सारनाव स' मोनसे कमेडि होदो कमेडि माने एबार रिसेन्टलि फिल्मा आङो अनसुंबो गाखांबाय गोदान रादायाव बेवहाय रान्दिनि मोदैयावबो गादों ओमफ्राय दा रिसेन्टलि आं मोनसे माबायाव मोनदों रिया मेडामनि खिथेर फिल्मखौ दा आङो मेन भिलेन हिसाबैबो मोनबाय ओमफ्राय जयन्तबो दङ दा बावहाय मोनसे नाम मोनदां बेखौ नोंथांमोननो फोरमायनो मोननानै जोबोद गोजोनो मानोना नामा मोनसे आंसो बुङोमोन गुरलाब खिन्थु बे फिल्माव खिथेर फिल्माव गुरलाब नाम मोनदों आरो आच्छा गुरलाब मोनदों गुरलाब आच्छा दा गुरलाब माने रांखौ नुयोब्लानो माने ओरैबायदि मोनसे मोजां दं गुरलाब आंनि दुरलाब बे मोनसे डायलग आरो थेंक इउ नोंथांमोनखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव आरोबाव जोंहा मेन्डेला सार दङ किं अफ कमेडि जोंहा बर' हारिनि गेजेराव मुंदांखा सासे कमिक खालामगिरि कमिक एक्टर स' बिथांजों जों मोगा मोगि खालामगोन दायो दिनैनि बे रागाम प्रग्रामावहाय मा जालांखो आरो बिनिफ्राय मा बेनिफिट मोनगोन आर्टिस्टफ्रा आरो पाब्लिकफ्रा स' दिनैनि गेजेराव मोनसे अपेन डिसकासन जालांदोंमोन नङा होमबा स' बे अपेन डिसकासन जोंहा हनारेबल जा CEM अफ BTR मिस्टार प्रमद बर' सारजों जोंहा बेवहाय सावरायनाय जालांदोंमोन बिनि गेजेराव बिथांनिफ्रायबो जों मिन्थिनो मोनगोन मा बेवहाय आर्टिस्टफोरनि थाखाय बेनिफिट बाथ्रा बुंलांखो स' सार फार्स्ट अफ अल माबोरै मोनदों गिबियावनो फंबायनिसिम गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावग्रोनाय जाबाय थारैनो बर' आर्टिस्टफोरनि थाखाय दिनैनि दिना मोनसे गोथार आरो जारिमिन सान होननानै बुंनो हागोन मानो होनना बुङोब्ला सिगांनि गभर्नमेन्टफ्राव जों जिखिनि मेम'रेन्डाम होबोदोंमोन बैफोर मेम'रेन्डामा जायाखैमोन माने मावफुंजायाखैमोन नाथाय दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों सिमा जिखिनि बाथ्रा बुंलांबाय बेयो थारैनो जोंनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थाबाय मानो होनना बुङोब्ला जोंहा आर्टिस्टफोरनि इयारलि जि सेसन जायो प्राइज होनाय जायो दा बिनि थाखाय बिथाङा इयारलिजोंनो 50 लाख इयारलि जोंनो होनाय जादों बेयो जोंनि थाखाय आर्टिस्टफोरनि थाखाय बा रायजोफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव रादाब होननानै बुंनो हायो बेजों लोगोसे क'क्राझाराव मोनसे स्टुडिअ बानायनो होननानै बाथ्रा बुंदों लोगोसेनो जेसेबां बिटिसिनि सिङाव जेसेबां साब डिभिजन दङ बे मोनफ्रोमबो साब डिभिजनाव गंसे सिनेमा हल लुनायनिबो बाथ्रा बुंदों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा लोगोसेनो जाय बैसो जानाय आर्टिस्ट बिसोरनि थाखायबो पेनसन होनायनि बाथ्रा बुंदों बेबो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा लोगोसेनो बर'नि मोनसे टिभि चेनेलनि बाथ्राखौबो खेंसालियै बुंलांदों बेखौ मोनोब्लाबो जानो हागौ बियो जोंनि आर्टिस्टफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव बाथ्रा जागोन लोगोसेनो नैबे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदोंब्लाबो बे बाथ्राखौ बुंनो चान्स मोननाय जायाखिसै जोंनि बिटिसिनि जि गभर्नमेन्ट
बेयाव थियेटारनि बाथ्रा बुंनाय जायाखैब्लाबो बे बाथ्राखौ जोङो गले गले बुंबोनाय जादोंमोन मानो होनबा थियेटारनिजोंबो जोङो 150 जन 100 जन मानसिफ्रा थांनानै थानो हायो बेखायनो खमसे खम मोनसे टार्माव जोंनि बड'लेण्डआव मोनसे थियेटार खुलिनानै होयोब्ला बेयावबो आर्टिस्टफोरा गावनि थांनानै थानो थानाय राहा मोनगोन होननानै आसा खालामदों मानो होनबा दिनैनि दिनाव जोङो साफ्रोमबो आर्टिस्टफोरा प्रफेसन हिसाबै लानो हायाखै थियेटार खुलिनानै होयोब्ला सिनेमा खुलिनानै होयोब्ला जानो हागौ जोंनि प्रफेसन लाइना गावनो गाव फैयो अके बेसिकेलिथ' होमबा दायो बेयावहाय गोबां बेनिफिटनि बाथ्रा बुंबाय नोंथाङा आरो लोगोसे साराबो सानदों आर्टिस्टफोरनि थाखाय स' बेयाव होमबा बियो मोनसे स्टार्टिं नङा होमबा जोंनि बे मोनसे 2 मासबो जायाखै बाट बे खामानिखौ मावनो हादों नङा होमबा सारा स' बे बाथ्राखौ खोनानानै गोबां गोजोननाय मोनबाय सार थेंक इउ स' माच अके थेंक इउ